खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं आइना सिगयानि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। क'क्राझार सिरगारायाव गोरायुंनि हेंथायै सोमावसारदों। बाक्सायाव भुटाननि गंसे ट्राकआ 3 सुबुंखौ सौख्लायलांनानै बुथारदों। क'क्राझार जिल्लानि श्रीरामपुराव पुलिसनि एनकाउन्टार। दानिया फैदो आबुं रादाबाव। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिलगारा गोजौसिन गेजेर फरायसालिनि गोरायुं मजेन्द्र गयारिनि गाज्रि आखु बाहायनायनि हेंथायै फरायसाफ्रा गोख्रोङै सोमावसारदों। मख'जाथावदि मजेन्द्र गयारिया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिलगारा गोजौसिन गेजेर फरायसालिनि बिबान लाथ'नाय गोरायुंमोन। सिलगारा गोजौसिन गेजेर फरायसालिनि फरायसाफोरा गोरायुंनि गाज्रि आखुनि हेंथायै सोमावसारदों। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला मजेन्द्र गयारिया गावनि फरायसाफोरखौनो गाज्रि आखु बाहायबोदों। बेनि अनगायैबो गावनि फरायसाफोरखौनो फरायसालियाव फैनाय समाव लामायाव गावनि गारियाव दैखांबोना फरायसानि उदै फेन्दाफोराव दांलाबायोमोन आरो क्लास रुमाव क्लास खालामबाबो गावनि फरायसाफोरखौनो मोदोमाव दांला बायोमोन। बेनिखायनो गोरायुं मजेन्द्र गयारिनि सायाव सिलगारा गोजौसिन गेजेर फरायसालिनि फरायसाफोरा खौसेयै गोख्रोङै सोमावसारदों आरो पुलिसनि आखायाव गोरायुं मजेन्द्र गयारिखौ गथायो। नाथाय गोरायुं मजेन्द्र गयारिया बेफोर गासैखौबो नंखाय आरो गावनि सायाव फाव फान्दायनायसो होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। मोनसे दुखुनांथाव जाथाय बाक्सा जिल्लानि सिङाव खामारदैसा गामिनि साखाथियाव थानाय कटा ब्रिजआव गंसे ट्राक गारिया हरखाबै सौख्लायनानै जायगायावनो 3 सुबुंनि जिउ खहा खालामदों। मख'जाथावदि मंगलबारखालि फुंनि 9 रिंगासो समाव खामारदैसा गामिनि हिमालय फरायसालिनि सासे फोरोंगिरिजों लोगोसे 2 थाखोआव फरायनाय 2 फरायसाफ्रा टिउसननिफ्राय फैफिननाय समाव भुटाननिफ्राय फैबाय थानाय गंसे सिमेन्ट रोगानाय ट्राक गारिया उनथिंजायनिफ्राय सौख्लायफैयो आरो बेवहायनो फोरोंगिरिजों लोगोसे 2 फरायसाफ्रा जिउ गोमायो। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला बे जाथायनि सायाव दखरा बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय खामारदैसा कटा ब्रिजआव ओनसोलनि सुबुंफ्रा 2 घन्टा धर्नानि हाबाफारिबो लादों। जाथायाव जिउ गोमानाय 3 सुबुंफोरनि मुङा फारियै रिजिना कुजुर फोरोंगिरिमोन आरो 2 थाखोआव फरायनाय फरायसाफोरनि मुङा बर्नाली ब्रह्म आरो क्रिस्टिमा दैमारी। ओनसोलनि सुबुंफ्रा बुंथिनाय बादिब्ला बे लामायाव 6 सुबुंनि जिउ गोमाबोबाय। बेखायनो बे जाथायनिफ्राय बारग'नो थाखाय ट्राफिक रुल गोसा गारि सालायनाय अभारटेक खालामनायखौ बन्द' खालामनांगौनि दाबि दैखांदों आरो दायनिगिरि सुबुंखौ थाबैनो हमनानै साजा होनो खावलायदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि बेंखनाव श्रीरामपुराव पुलिसनि एनकाउन्टार। बिहारि सासे ड्राइभारा पुलिसनि एनकाउन्टाराव जोखोम जादों। एनकाउन्टाराव जोखोम जानाय सन्जीब कुमार राय होननानै पुलिसआ सिनायथि होदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला सन्जीब कुमार रायआ गावनि ट्राक गारि NL01QU8878 याव 5 कौटि रां बेसेननि फां दैखांनानै लांदोंमोन। पुलिसआ जेब्ला 31NH राजा लामायाव बिनि गारिखौ सिग्रोमदोंमोन अब्ला सन्जीब कुमार रायआ पुलिसनि राइफलखौ सेखनानै खारनो नाजादोंमोन। बे समावनो पुलिसआ गुलि गावनो गोनां जादों। आथिखालाव जोखोम जानाय ड्राइभार सन्जीब कुमार रायखौ क'क्राझारनि RNB सिभिल हस्पिटालाव एडमिट खालामबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।